फेरेंगाखौथ' आं मा बुंबावनो जिहेतु बियो 14 चिरां दुवाराव 5 बोसोर रायजो राजानि बियो खामानि मावनांगौखौ गोबां जायगायाव बियो मावाबाथिनो थाखा फैसा बुथुमबाय। सेकेन्ड टाइमा जादों जाहैबाय बियो बेवहाय जुदि गेलेबावोमोनबा फेरेंगा सारा बेवहाय रायजो राजाया बियो भट होआमोन। गतिके बिनिखायनो बियो बिनिफ्राय एरायनानै दस्रा समस्थियाव थांदों। दा बे जाय समस्थियाव थांदों बे समस्थियाव थांनायनि रायजो राजाखौनो आं बेखौनो बुंनो लुबैदों जे फेरेंगा बिथाङा जे 14 नं चिरां दुवाराव 5 बोसोर बियो सरकार सालायनानै थांबाय सासे परिसिएम जानानै बियो बेवहायनि हाल सालखौ मिथिखाबाय बियो बेयाव जेंखासिगोन बेखायनो बियो दस्रा समस्थियाव बियो थांबाय आरो बेवनि रायजो राजाफ्रा मोनसे बाथ्राखौ बुजिनांगोन जे फेरेंगाया जुदि बे जायगायावनो जुदि देरहानायनि लामायाव दङमोनबा बा रायजो राजानि मोजां खामानि मावनायमोनबा बियो दस्रा समस्थियाव थांनानै बियो गेलेनांगौनि बिना गोनांथि गैयामोन। बियो बेयावनो गेलेगौमोन बेयावनो देरहागौमोन। नाथाय बियो रायजो राजानि मोजां खामानि मावाखिसै रायजो राजाया बेखौ सैला बिनि थाखायनो बियो दस्रा समस्थियाव थांनानै बियो सुबिदा लानो नागिरदों। बेखायनो रायजो राजाखौ आं खावलायदों जाय 14 नं चिरां दुवारनिफ्राय बियो दस्रा समस्थियाव थांदों बै समस्थिनि रायजो राजाफ्रा सांग्रां जा बिसोरो रुलिं सरकार हिसाबै थाखा फैसानि थाखाय लालाद देखायहैनोबो हागौ। गतिके मोननै समस्थियाव बे गेलेगोन निसिमा आरो एटाथ' কি আছিল बावखुंग्रि এই দুটা সমষ্টি बावखुंग्रि আৰু নিচিমাত খেলিব। নিচিমাত জেমছ ছাৰৰ লগত এই ওচৰতে আহিব নোৱাৰে এনেকুৱা অৱস্থা মই গিলা যিটো ফিল্ডত গম পাইছে। बेनिखायनो आं बेखौ बुंदों जे बावखुंग्रियाव दिनै फेरेंगा रन्जित बसुमतारिया थांदों जिहेतु बेयाव रायजो राजाफ्रा साननांगोन जे फेरेंगा बसुमतारिया मानि थाखाय 14 आव गेलेयाखै मानि थाखाय दिनै बेयाव गेलेया माथिनो दस्रा मोननै समस्थि गेले मोनसेखौथ' बे 14 खौ लाफानांगौमोन मानि थाखाय लाफानो हायाखै जिहेतु बियो रायजो राजानि मोजां खामानि मावाखै बेखायनो बियो दस्रा समस्थियाव थांनानै बियो गेलेनो बा लिडार जानो चान्स लादों। बेनिखायनो आं रायजो राजाखौ खावलायदों बेयाव लिडार जानो बा थाखा फैसा आरो 5 बोसोर खामायनो थाखाय सुबिदा होनो नाङा बेखौ आं बुंदों। गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आं हामबाय होग्रोदों। नंगौ दिनै हाग्रामा महिलारि सारा चिरां डिस्ट्रिक्ट 14 नैबे चिरां दुवाराव जिहेतु सासे केन्डिडेट हिसाबै 1 थारिखआव नमिनेसन गथायबाय। बिनि गेजेरावनो दिनै हाग्रामा महिलारि सारा दिनै प्राइमारि भिजिट खालामनो फैदों आरो गासैबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि महिलानि युथनि गासैजोंबो रायजो राजाफोरजों मिट खालामथ'नाय जायाखै जिहेतु प्राइमारिनि माखासे कर्मिफोरजों सिनाखि जानो फैबाय बे मोनसे आरो बेजों लोगोसे हाग्रामा महिलारि सारा नैबे 14 नं चिरां दुवारनि जि समस्या बे समस्याखौ मावनो थाखायनो दिनै चिरां दुवाराव हाग्रामा महिलारि सारा केन्डिडेट हिसाबै दिनै नुजाफैदों। बिनि गेजेराव दिनै हाग्रामा महिलारि सारा मोजां आपडेट दिनै प्राइमारिनिफ्राय मोनबाय आरो हिसाब होबाय जे हाग्रामा महिलारि सारा देरहानाया जोंहा बेवहाय रोखा।